Hello guys, खुलुमबाय नों रनेस बर' दायो आं हाथरखि स्टुडिअ'आव दङ माने गान रेकर्डिं खालामदोंमोन गान रेकर्डिंआ जाबाय दायो आपल'ड होनांसिगौ आरो दायो जों भिडिअ'खौ जोंनो बानायगोन बे माने डिरेक्टराव आं थागोन आरो केमेरामेनावबो आंनो थागोन माने बे एक्टरा जाहैबाय एलबार्ट मुसाहारि आरो एक्ट्रिसआ जाहैबाय बिथाङानो नागिरदों सोरखौ लानाय जायो आंबोथ' दायो जेबो बुंनो हाला गाबोनहाय दायो नटिस मोनगोन आरो दा हरावहाय बिसोरखौ आंनो खबर हरगोन अब्ला गाबोननिफ्राय जाबा थांनाय जागोन आरो दा बिथांमोना कन्टेक्ट खालामगासिनो दं मानसिफोरखौ दा नोंथांमोनाबो जों भिडिअ बानायनो गोसोबा भिडिअ बानायफानो हागोन आरो गान खनफानो गोसोबा गान खनफानो हागोन आरो माबाफोर इन्सट्रुमेन्ट दामनो गोरों दंबा नोंथांमोनाबो लाफानो हागोन आरो जोंनो फ्लेटनि बिराद गोनांथि जादोंमोन आरोना फ्लेट दामग्रा जोंनाव गैया माने दङ दंनायालाय माने बियो आसा गैया आरोना थिग गैया मा बुंनो आरो बेनिखायनो नोंथांमोनखौ जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो जोंनि चेनेलखौ लाइक खालाम आरो नोंसिनि लोगोफोरनो जोंनि भिडिअखौ शेयार खालामना हो बेखिनियानोसै आरो माबाफोर कमेन्टआव सोंहरनो दंबा कमेन्ट पास खालामनो हागोन नोंथांमोना जोंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम आरो जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव बेखिनिसै आरो मेनखिनिया दा बिदिबा जोंनि गानखौहाय खोनासंनो हागोन अके बेस्ट अफ लाक